Right, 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 right. Khulumai namaskar, welcome back to my YouTube channel is Box. Ma khabar? Birat mengbai ni khamani mawnani oमफ्राय birat busy ha? Screen touch. 2 लाख नि टिभि बायसिगोन दैमा नै दैमा 2 लाख टिभि बायसिगोन ना सिमाङावबो नुवाखै आं नै दायो इसानाव माइ गायनायनि जाहोसिगोन मा जागोन प्रसाद स' दिनैनि भिडिअआ बाजै हामफे आं ओमफ्राय दैमु माइ गायनाय भिडिअ नोंथांमोना नायजोबदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो ओमफ्राय बेल आइकनखौ थुनानै होदै এখন কাহা যাবে हा কারণ যাবেন না इयावनो जागोनदांलै इसोर इयावनो दोनना हो गाबो इन्डिकेटर दे जालाय ये एरकम लेबे ओमफ्राय बिसिनि थाखाय प्लाम लांदोंमोन आरो जानो थाखाय ओमफ्राय गावसो जाबाय जि गाजाखा फालतु खाङो लगावले ओइ सायावसो जाजागौमोन हाजिरा नांगौबा बिग्रायखौ लिंहरबानो जाबाय देखायदो खा মিঠা আছে না মিঠা মিঠা কব লাগিব না ইয়াত কোনেবা আমাৰ ইয়া ভণ্টিসকলক পছন্দ কৰিছে যদি কমেন্ট কৰিব সবে সিঙ্গেল আছে ন एहे रहा नहीं जाता तड़प ही ऐसी है ना नहीं আৰু লাও পানী খাব লাগিব ओइ बिदि गायो नामाब्रा बिदि गायाथ' नै आं गायनायखौना अबे देरद्रायजों अबे ओमफ्राय बे फार्स्टआव आं हाफ पेन्ट गाननाय भिडिअखौ आं नेक्स्ट भिडिअ लाबोगोन आरोना बेबायदिनो माइ गायनाय पार्ट 1 माइ गायनाय पार्ट 2 बेबायदिनो लांबाय थागोन रे नोंथांमोना ओंखायनो नेनानै थाबाय था ओमफ्राय मा होनना बुंगोन दा जेबो बुङा नायबाय थादो जानाय लोंनाया जाबाय लाबोसिगोन होथ'आ होमबा ए बेखौ जाबाथाय होनबा दै दलद थागोन ना इसेखौबो जिरायनो मोनगोन ना न'आवबा एसे गायसिनना लाखाबा इस खम चालु नङालै नै बै पार्टनाव गायना फैदों नोङो फादों माथो मैलायानो जायाखै बेखौ गाननो मोनदां मैलायानो जायाखैसै हो मैलायानो जायाखै आं गायना दे फैहाय मोजांसो हाबजो ओइ लायबा खौ नांहैनोसै बियो जोंहा हानांगौ गथ'फोर फुनाय ना खोथिया नै ए हाजिरा नै माने मोजां फुनाय जायाखै गायनो एरनो नागिरदों लायना फै नोङो बाजै हामफे गायसिगोन मादि गायो नायसिगोन बाजै हामफेनिखौ एबार आं गायनो रोङा टइट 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 खोथिया माने बिराद गोलाव गुसुङै मोजां नङा ना गायनो खस्थ' जादों ए बावा स्पिड हायो माथो बा हायो होननायखाय हाया होननानै स्पिड खालामसैलायो जानो नागिरा 1 बोसोर जाबायमोन आङो माइ गायिया ए 1 बोसोरनि बारा ए बे 1 बोसोरथ' गायखायाना 1 बोसोरल' सोर गायनो 2 बोसोर जाबायमोन 1 बोसोरल' बिसोरबो गायाखैब्रा 2 बोसोर जाबायमोन आं गायिया मा होनदों माबायदि मोनदों गायनानै मोजां मोनदों इस थगायबावो ए माने सानफ्रोमबो गायनाङाखै नालाय दिनैसो फार्स्ट गायदों दिनैसो ना दिनै फार्स्ट ना दिनैनो खनसे जाखाबाय आरो जोंना ओमफ्राय आरो खनसेल'सै आरो खनसेयाव बुरजा गायखागोन खेननायावनो जोब्बाय आरो ना औ खननैयावनो जोबसिगोन खनथाम खनथामाव ओइ माइब्रा जोसा दंबावो ना ए माइब्रा जोसा नोङो हाब्रु फुनजानांगोन नोंहा आरो मोनगोन ना मोना हाब्रु फुनजानो मोना जायो क्लासाव माहाबा थांबा दिनै ए थांनांसिगोन जाहा बागारदोंसो
खालामबाय नोङो दा मा खालामगोन खालामगोन कल खालामहरदोंमोन आइया เดินสานนั้นทาง थांनांसिगोन आं ओके थेंक इउ ओके थांसै बाजै काट